दायो 5टा जाबाय ग्रोब 5टा जाबाय सान हाबाखै जोंनियाव नै गोजौयैनो दंबावो आसामावथ' दायो मोनाजोब्बाय जानांगौ 5टा जाबायना जिखुनु जाया बेफोरखौ दोनथ'दो थाम्बनेलाव नायनानै बुजिखागोन मा टपिकआव रायज्लायगोन जोबजासिम नायबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामलां आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो गासिबो साबस्क्राइब खालाम सानसे नङा सानसेथ' आंबो मोजां मोनसे नोंथांनि थाखाय गोनांथिनि भिडिअ लाबोनो हागौ नोंथांनि थाखाय गोनांथि जानो हागौ दिनै नङा सानसेथ' मोजां भिडिअ लाबोनो हागोन आंबो गुबुनफोरबायदि आं गुबुनखौ जावनो नागिराखै गुबुनखौ सोंखारिनो नागिराखै गुबुनखौ रायनो सानाखै आङो सुबुं अनजिमानि सायाव रायज्लायनि दिनै आंबो गुगोल नङा जाहैबाय आरो नै साखाथियाव स्क्रिनाव होना होगोन आं जोंनि अल आसामखौथ' बुंला आङो अल आसामखौ बुङोबा सिसिट'वाखौ बुंजागोन आरोना सिसिट'वायाव गासै 14टा जाथि दङ जाहैदों 14टा जाथिनि गेजेराव 45 लाख जोबोद साननो गोनांखा आरोना सुबुं अनजिमाया जुदि 14टा जातिनि गेजेराव 45 लाखल'बा होमबा बर'आ बेसेबां दं बर'आ बेसेबां थागोन बे 14टा जातिनि गेजेराव 45 लाखखौ रानोबा नोंथांमोना रानना नायबानो जाबाय ओरैनो एगजामपोलाव रानना नायबानो जाबाय ओरैनोथ' बर'फ्रा सबसे बांसिन दं जाहैदों होमबाबो नों रानना नायोबाबो समान रानोबाबो खमबो बुंजायो बाराबो बुंजायो जिखुनु जाया नोंसोर नायबानो जाबाय आरोना अल आसामाव बर'फ्रा बेसेबां दं आं अल आसामनिखौ बुंलायला दे जिखुनु जाया 45 लाख आरो ओरैजाय 6टा जाति 6टा जनगस्ति होनबाथाय नोंसोरो 6टा जातिजों 1.5 crore बेसेबां डिफारेन्स दङ आङो बे डिफारेन्सखौबो बुङा आरो दाङाबाजिबो खालामा आसामनिखौ बाद दोनदो जों ओरैजाय बड'लेण्डआव फैलायनोसैलाय बड'लेण्डआव फैदो बड'लेण्डनिखौ आं बुंजोबलायला क'क्राझारनिखौल' बुंनोसै आं स्क्रिनाव होगोन आं नायना लाबानो जाबाय बिथिंजाय स्क्रिनाव होगोन आं बर'फोरा गासै जिखुनु जाया बिटिआरआव गासै जाथिया 36 जाति दं होनदों 36नियाव टटेल हमजोबनानै 100 हमबाय दे 100आव बर'फ्रा 28.4% दङ आरो मुस्लिमाबो 28.44% दङ होमबा 28 हमदो नोंसोरो मा होनो 56 हमना लादो आरोना जिखुनु जे 50%आ होमबा बर'जों मुस्लिमजों गारबाय 50 गारबाय दे एसे एनैखौ लालायनांला 50खौल' हमदो होमबा 50%आनो माबा दंखायो गुबुन जाति 36 जातिनि गेजेराव मोननै जाति गारबाय बर'जों मुस्लिमजोंखौ गारबाय ओमफ्राय बेसे जागोन 34 जातियाव गासै 50% दोनबाय होमबा आरो जुदि आं ओरै बुंला जिखुनु जाया बर'फोरनि सुबुं अनजिमा मानो इसेबां खम आं बेखौसो बुंनोसै माखासेखौ गोनो गोथो बुंबाय थाबा नोंसोरबो कमेन्टआव आंखौ दोखो जाहरगोन आरो गुबुन जातिफोराबो गुबुन रावनि मानसिफोराबो बुजिबो जानो हागौ ना रावफोरखौ बर' रावफोरखौ दा बिदियाव दाङाबाजि जागोन आंनि भिडिअ'आवबो गोबां मानसिनियाव मोनहैयो जिखुनु जाया नोंसोरो एसे सानदो नायदो माबाफोर गोनो गोथो बुजिलाबायनानै सानलाबायनानै थानो सुखुवाखैबा कमेन्ट जानला मानला लिरना हर मोजां गाज्रि गासिखौबो लिरना हर आइ एक्सेप्ट देट जिखुनु जाया भिडिअ'खौ दोननायनि सिगां
माबादो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइकबो थुना गालांबानो जाबाय टाइमखौ नायनि आं बेसे जाखो 5टा बारबाय